बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों दासान्दि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाया सोलिगासिनो। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गिबि खेब 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाया थांनाय 4-5 नभेम्बरनिफ्राय खुंनाय जादोंमोन। बे बादायलायनायनि गेलेनाया सोलिबाय थानायजों गाबोन 7 नभेम्बराव सेमिफाइनाल मेचखौ मोननै हान्जानि गेजेराव गेलेगोन। बे गोनां मेचखौ क'क्राझारनि देबोरगाव गेलेग्रा फोथाराव चिरां जिल्ला आरो बाक्सा जिल्लानि गेजेराव मोगा-मोगि गेलेगोन। फारसेथिं गुबुन सेमिफाइनाल मेचखौ कार्बि आंलं जिल्ला आरो धेमाजि जिल्ला हान्जानि गेजेराव गेलेबावगोन। बे गोनां मेचखौ सनितपुर जिल्ला हग्रिजुलिनि गेलेग्रा फोथाराव मोननै हान्जानि गेजेराव गेलेगोन। लोगोसेनो बादायलायनायनि जोबथा मेचखौ फैगौ 9 नभेम्बराव उदालगुरिनि नलबारि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा साखाफारा जादों। दिनै जोङो गाबोन आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जिहेथु सेमिफाइनाल जागोन क'क्राझार जिल्लानि बे देबोरगाव हायार सेकेन्डारि प्लेग्राउन्डआव, बिनि थाखाय दिनै प्रिपारेसन खालामबाय थादों। लोगोसे बे एखे सेमिफाइनालानो सनितपुर जिल्लानि हग्राजुलि ओनसोलावनो थानाय बड'फा मेम'रियेल एम इ एन्ड हाइ स्कुल प्लेग्राउन्डआव सेमिफाइनाल जागोन। गाबोननि दिनाव मोननै जायगायाव सेमिफाइनाल जागोन। बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंनो थाखाय दिनै क'क्राझार जिल्ला एबसुआ देबोरगावआव जथेस्थ' मैया दाखालिनिफ्रायनो बे फोथार फोसाबनाय आरो बे खेलाखौ खुंफुंनांगौनि थाखाय जिखिनि प्रिपारेसननि गोनांथि दङ बेखिनि हाबाफारिखौ मावबाय थादों। लोगोसे सनितपुरावबो बेबायदिनो बेखिनि प्रिपारेसननि हाबाफारिखौ मावबाय थादों। दा प्रिपारेसननि बाथ्राखौ जुदि नायोब्ला अलमस्ट बेवहाय 90% जोंनि प्रिपारेसना जोब्बाय आरो दा हरनि गेजेराव बा गाबोन जोङो फुंनि 8टासोनि गेजेराव जोङो बे गासै प्रिपारेसनखौ जोङो खालामजोबनो हागोन, जोङो बेखौ मिजिंथिदों। दा बे आन्डार 13 जिखिनि फुटबल टुर्नामेन्ट जोंनि हौवासाफोरनि जोङो बल गेलेनाय बादायलायनाय जोङो लानानै फैदों, बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोङो गेलेनायनि गेजेरजों जोंनि गथ'सा बा जोंनि लाइमोनफोरखौ गावनि मोनसे केरियार बानायनो हायो। केरियार बानायनायजों लोगोसे बे गेलेगिरिनि गावनि आखल दानाय, लोगोसे गावनि सावस्रि मोजाङै लाखिनाय, लोगोसे सासे मोजां गेलेगिरि जानो हायोब्ला बे गेलेगिरिनि रांखान्थि बे गावनि केरियारजोंनो बियो उदां बा राफोद जानो हायो। दा बेफोर जोंनि गुबै थांखि आरो जोंनि हारिनि गेजेराव मोनसे अनलायनाय आरो खौसेथि बेबायदि जोंनो नांगौ। बेखौ लानानै जोङो दिनै बड'फा गोजोरथियारि मावथांखि, बे मावथांखिनि मोनसे हाबाफारि हिसाबै आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जोङो बेखौ लादों। दा जोंनो मोनसे गेलेनायनि आबहावा जोंनो नांगोन। जोङो गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरिफोरखौ जों जुदि थुलुंगा होनो हायोब्ला बिथांमोना गेलेनायजोंनो केरियारखौ दानो हागोन आरो मोजां गेलेगिरि जाहैनो हायाब्लाबो बिथांमोना बे गेलेनायनि माखासे बेनिफिट्सफोरखौ मोननो हागोन। जोङो बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो मिजिंथिदों। दिनै नोंथांमोना मिथिगौ जे स्पर्ट्सआ मोनसे इन्डास्ट्रियाव दिनै महर मोनफैबाय। स्कप्स बा बेनिफिट्स स्पर्ट्सनि गोबां दंसै। दा बेनि थाखायनो जोंहा जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि बर' माहारिया जिहेथु बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनायनि बा जाफुंनांगौनि थाखाय दिनै हाबा मावबाय थादों। बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सिमां आरो थांखिखौ जाफुंहोनो थाखाय दा बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौनि नोजोर आरो थांखिजोंनो बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो लाबोबाय थादों। दिनै नोंथांमोना मिथिगौ जोंनि माखासे मार्टायार बा जोंनि जोहोलावफोरखौ लानानै जोङो मुंख्लं ट्रफि बेबायदि गोबां जोङो खुंबोदों। नट अनलि फुटबल, जोङो भलिबलबो जोङो बेबायदि खुंबोदों, जोङो काबादिबो खुंबोदों। माखासे समनि सिगां इन्डिभिजुवेल गेमफोरबो जोङो खुंबोनाय जादोंमोन। नाथाय सम आरो थासारि बा माखासे उसुबिदानि थाखाय जोङो माखासे गेमफोरखौ बा जोङो नांगौ बायदियै जोङो जेरैबायदि मोनसे खुंबोनांगौ बा जोङो बेखौ खुंनायनि गेजेरजों स्कप बा मोनसे अपरचुनिटि बा प्लेटफर्म होनांगौ बेखौ जोङो हाबोआखै। फैबाय थानाय समाव जोङो बयनिबो अनसायनाय आरो बयनिबो मददनि गेजेरजों बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ जोङो मावलांनो नाजागोन। जेन' बे समाव आङो बेखौनो बुंनो लुबैदों जे आन्डार 13 फुटबल जिखिनि टुर्नामेन्ट बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बयनिबो अनसायनाय जिहेथु मोनदों आरो बेबायदि अनसायनायखौ होलांबाय थानो थाखाय आङो खावलायगोन। खोब मोजां टिमफोरा गाबोन सेमिफाइनालाव गेलेगोन। चिरां भार्सास बाक्सा जिल्ला नैबे सनितपुराव नैबे जोंनि देबोरगाव फिल्डआव गेलेगोन। लोगोसे धेमाजिजों
आरो बेबायदिनो कार्बि आंलं टीम सनितपुराव गेलेगोन जोङो गासिबो टीमखौ जोङो नायदों बिराद स्ट्रं दा बेनि थाखायनो बै बिथांमोननि गेलेनायखौ नायनो थाखाय जिल्लायानो थाबाय बा चिरां जिल्लायानो थाबाय बा गुबुन गुबुन जिल्लायानो थाबाय जोंनि रायजो राजा जोंनि सानसुमै बा जोंनि गेलेनायखौ मोजां मोनग्रा बा मोजांखौ हास्थायग्रा बा बर'नि जोंनि लाइमोनफोरखौ मोजां दिगजों थाबायलांनांगौनि थाखाय मोनसे थुलुंगानाय होनो थाखाय जेन गाबोन नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ माने मदद खालामफैयो गुरै खावलायदों बे हाबाफारिया जोङो 2:30 बाजिनिफ्राय जोङो गेलेनायखौ जोङो आराम्भ खालामनो नागिरदों बेनि थाखायनो गुरै खावलायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै क'क्राझार जिल्लानि जानानै सनितपुर जिल्लानि जानानै ओरैहाय जे जोंनि जानो गोनां जिखिनि प्लेग्राउन्ड बेवहाय गाबोननि हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जेन बयबो लैहोर लैहोर माने फैयो आं गुरै खावलायबाय जोंनि जे सेन्ट्रेल कमिटि बे सेन्ट्रेल कमिटिया आन्डार-13 फुटबल टुर्नामेन्ट खुंनायनि सिगांनो उदालगुरि जिल्लाया बेसेबांबा गोबाव बोसोरनि सिगांनो बे हाबाफारिखौ खुंबोबाय थादों दा जोङो नायदों जे बे हाबाफारिखौ खुंखांनायनि उनाव जे जोंनियाव मोनसे गेलेनायनि थासारि बा जोंनियाव बिमा बिफानि मोनसे माने फिसाफोरखौ गेलेनांगौनि थाखाय जिखिनि मोनसे केयार लानाय जोथोन लानाय बे बाथ्राया जथेस्थ' बारायदों आरो गथ'फोरजोंबो जोङो रायलायदों जे फेस टु फेस इन्डिभिजुवेलि जोङो बिथांमोनजोंबो रायलायदों जे बिथांमोना ओरैबायदि दिनै माने मोनसे कनफिडेन्ट जे गेलेनायनि गेजेरजों गावखौ गेलेगिरि मोजां बानायनो हागोन लोगोसे गेलेनायनि केरियार बानायनो हागोन बेखौ जोङो दिनै नुदों आरो बिथांमोननि मोनसे अबिडेन्ट मोनसे आखुथाय दिनै लासै लासै जे ग्र' जाबोबाय थादों बेखौ जोङो खोब मोजां मोनदों आरो जोंनि गथ'साफोरनि जे गावजों गाव मोनसे पियार जिखिनि ग्रुप जिखिनि डेभेलप जादों दिनै पार्सनेलिटि जिखिनि डेभेलप जादों बेखौ जोङो नायदों आरो जाय गेलेगिरिफोरा दिनै आन्सलिक लेभेलाव गेलेनो मोनबाय जिल्ला लेभेलाव गेलेबाय बा सेन्ट्रेल लेभेलाव गेलेबाय बै गेलेगिरिफोरखौ नुनानै गोबां माने गथ'साफ्रा दिनै गेलेनो थाखाय बिमा बिफानाव बुट बिनाय बिमा बिफानाव जार्सि बिनाय आरो गामिनि फोथारखौ उन्दै उन्दैफोरा गावसोरनो माने सिखोन साखोन खालामनाय बेफोरबायदिखौ जोङो नुदों दा ओरैबायदि थासारि नुबावदों जोङो मैया लांहिनाव जे बिमा बिफाफोरा गाव गावनि गथ'फोरखौ माने स्कुटिजों साइकेलजों मटर साइकेलजों गारिजों बे आन्डार-13आव माने गेलेगिरि बा मैया क्वार्टार फाइनालमोन बे क्वार्टार फाइनालाव गेलेनो माने मोननाय गेलेगिरिफोरनि बिमा बिफाफोरा गावसोरनो गथ' गथायफोरखौ दोनबोदों हजाय जिल्लानि बिमा बिफाफ्राबो गाव गावसिनि गथ'फोरा गेलेगोन जे क्वार्टार फाइनाल बेखौ नायफैदों थिग बेबायदिनो आङो कार्बि आंलंआव जिहेतु दङमोन कार्बि आंलंनि नुथायखौ आं नोंथांमोननो मिडियानि गेजेरजों खिन्थाबाय बेबायदिनो गोबां माने जोंना बाक्सायावबो जादोंमोन बिश्वनाथावबो जादोंमोन आरो गवालपारायावबो जादोंमोन बेबायदिनो हयथ' सोरबा बिमा बिफाफोरा बेखौ थुलुंगा होदों दा बेखायनो दिनै जोंनियाव गेलेनाया जे गावनि मोनसे केरियार जानो हायो बियो दिनै जोंनि नैबे आन्डार-13 फुटबल खुंनायनि गेजेरजों गोबां गेदेमा बा गोबां एक्सपार्टफोरनि बुंनायनि गेजेरजों जोंनि गथ'साफोरनियाव मोनसे कनफिडेन्ट फैदों जे गेलेनायजों सासे मानसिया गावखौ दानो हायो केरियार जानो हायो आखल आखु मोजां माने दाफुंनो हायो आरो हारिनि गेजेराव खौसेथि आरो अनलायनाय लाबोनो हायो बेखिनि मोनसे दिनै जों आन्डार-13 फुटबल टुर्नामेन्ट जोङो खुंबाय बिथांमोना सेन्ट्रेल लेभेलाव गेलेखांनायनि उनाव बिथांमोना मोनसे माने लाइनजों थांनांगौनि थाखाय दिनै नोङो गभर्नमेन्ट माखासे सिस्टेम बा क्लाबनि माखासे सिस्टेम दा बेफोरखौ लांबाय थानांगौनि थाखाय बा बिथांमोनखौ मोजाङै फोरोंलांबाय थानांगौनि थाखाय जोंनो एकाडेमि नांगोन बा जोंनो इनस्टिटिउट नांगोन बायदि मैया बेफोरखौ जोंथ' दुलाराय बर' फरायसा आफादा हाला जास्ट जोङो परिबेस खालामनांगौनि थाखाय थुलुंगा होनो थाखाय मटिभेसन होनो थाखाय जोङो खालामबाय दा बिथांमोनखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय मोनसे लामाया जाहैबाय सरकारनियाव जिहेतु साइ इनस्टिटिउट बा जोंनियाव माखासे एकाडेमिफोर नांगौ प्राइभेट बा पाब्लिक माने माखासे पार्टनारशिपनि माखासे अनुस्थानफोरा जोंनियाव जुदि जायोब्ला बा गोसो गुदुं मानसिफ्रा जुदि खालामोब्ला जोंनि लाइमोनफोरखौ जोङो गोजौ फारसे लांनो हागोन जोङो जथेस्थ' जोङो बेखौ मोनसे मिजिं दङ फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों बेबायदिनो भलिबल काबादि खन्थाइ आवरायनाय लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन
फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।